खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा जिल्लानि सोनाब गेलबेजार गामियाव बाथौ फोरबो फुजा फालिदों फैगौ लोकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबनिफ्राय हारसिङारि बिजाथि मुन कुमार बसुमतारी थांनाय 23 फेब्रुवारि खालाराव नबदिहिरानि हाइना बाजाराव स्पेशल मेगा हेल्थ मेला बिजनीनि सिङाव थानाय जांख्रागुरि गामियाव रुंसारि मोगथां बसुमतारीनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवनाय जायो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौ आश्रम हाई स्कुल मेदागादाव फरायसा बिगोमा सांग्रांथि मेल खुंदों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिंमां नोलोबारि गामियाव गंसे हेलिकप्टार बुमिन बानायनाया नोजोर बोहोदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सा जिल्लानि सोनाब गेलबेजार गामियाव बाथौ फोरबो फुजा खुंदों साननैनि हाबाफारिजों 23 आरो 24 खालाराव खुंगा 26थि बाथौ फोरबो फालिथायखौ गाजा गोमजायै खुंनाय जायो आं बड'लेण्ड खौरांनि मेडिटरनिसिम गिबियावनो खावलायहरनाय थाबाय जों बे सोनाब गेलबेजाराव 1993 मायथाइनिफ्राय बे बाथौ धोरोमखौ फालिबोदोंमोन बाथौ धोरोम फालिनायनि थांखियानो जाबाय जाहाथे जोंनि बर' हारिया धोरोमनि आसार खान्थिखौ जाहाथे बयबो माने आइजो माहारि बा माने गोरा माहारिफोराबो माने बुजिनानै नियम खान्थिखौ फालिलाङो जाबायदि बाथौ धोरोमनि आसार बा बे आसार बानि नियम खान्थिखौ माने हिन्जाव माहारियाबो जुदि मिथियोबा उन्दै उन्दै गथ' गथायखौ बुजायनो रोंगोन गावनि फिसाय मानेफोरखौ बुजायनो रोंगोन जाबायदि दा आसार खान्थि रोङियाव बायदिसिना जौ सेरेब लोंनानै गालाय गुजाय जादों जाहाथे बेफोरनिफ्राय बे आसार खान्थिखौ फालिनानै जाहाथे मोजां जायो बा परियालजों लोगोसे गामियाखौ फोसाबनो हायो बेफोरखौ थांखि लानाय जोङो बे बाथौ धोरोमखौ फालिनाय जादों दा जों बे सोनाब गेलबेजाराव बाथौ फोरबो फालिना देग्लाय 22 बोसोराव आगान सुरबाय एसेनोसै बे फालिथायनि गाहाय गेटखौ बेखेवो एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर अफ सीआरपीएफ मानगोनां सुरेन्द्रनाथ बर' बिथां बर'खौ दान्दिसे मोगा-मोगि लानायाव बिथाङा बेबायदि फोरमायो जोंनि बर' हारिनि खौसेथिनि थाखाय एबा बर' हारिनि धोरोमखौ गोमसार होनो थाखाय दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन हारि हारिसाफोरखौ मिथिहोनो थाखाय जों बर' हारिया जोंनि बाथौ धोरोमखौ सिबिनाया गोनांथि जाना फैदों होननानै आं सानो हाबाफारि बायदियै बाथौ दरखं बेखेवनाय आरो आलारि बाथि फोजोङो बर्मा कलेजनि फिलसफि आयदानि बिबुंगोरा मुस्रि गेवलां सन्जय बर' बिथाङा बाथौ धोरोमनि सोमोन्दै बिथांनि बिबुंथिया बेबायदि बाथौ धोरोमखौ जोङो गोसार होनो थाखाय जोंनि बर' हारिया मा खालामनाया मोजां आं गिबियावनो बड'लेण्ड खौरांनि एमडिनिसिम साबायखर जासिहरनाय जाबाय जोङो नंगौ जों सिगांनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ बर'फोरा सिबिबोबाय थादोंमोन आरो बे सिगांनि जा सिबिनाय नियम खान्थि बलि बिधान बा बायदिसिना बेफोरनि थाखायनो आरो खायसे जोंनिया फोसाबनो गोनां बेबायदि थानायखायनो जोंनि बाथौ धोरोमखौ सिगां गोसार होनो हायाखैमोन नाथाय जोङो दा बेबायदि गोदान बाथौ धोरोम सिबिनाय एबा बिबार खान्थिजों जा सिबिनाय बेनि गेजेरजों आरोबाव लोगोसे जोङो माबायदि खालामोबा जोंनि समाजा जौगानो हागोन आरो हारिखौ जोङो गोख्रोङै लाखिनो हागोन बेखौ नोजोर होनानै खायफा जुदि नेम खान्थिफोरखौ जुदि जोंनि धोरोमाव थिसनथिनो गोनां दङब्ला बेखौ जोङो थिसनथिनांगोन अब्लानासो जोंनि गासैबो बर' हारिनि लोगोसे खाथि खाला थानाय जा हारि हारिसा दङ बिसोरबो एट्राकसन जागोन एबा गोसो बोनो हागोन आरो बिदिनो जोङो मोनसे एट्राकसन लाना फैनायनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमखौ जों गोसार होनो हागोन बाथौ धोरोम फोजौखांनायनि सोमोन्दै बिथांनि बिबुंथिया ओरैबायदि जों नुनो मोनो जे ख्रिस्टियानिटि आरो जोंनि बर' धोरोम ख्रिस्टियानिफोरा जोबोद माने गोजौआव दावगालांबाय बिथांमोननि बायदि जोंनि धोरोमखौ दावगाहोनो थाखाय जोङो बर'फोरा माबे लामाजों खारनाया मोजां नंगौ खृष्टानफोरा सिगांनिफ्रायनो दावगाखानाय धोरोम आरो दा बे खृष्टान धोरोमाव बर'फोराबो बास्लायनो हमदों बेयो नंगौ नाथाय जोंबो जोंनि बाथौ धोरोमखौ मोनसे गोख्रों खालामनो थाखाय बेवहाय जोङो साखोन सिखोन आरो मोनसे मोजां मन्दिर लुनायनि जोङो थिरांथा लानांगोन जेरावनोखि जोङो मोनसे गोजोर बेबायदि साखोन सिखोन माने पाक्कानि मन्दिर थायोब्ला जोङो गासैबो रायजोफोरा बेवहाय सिबिनो बा बायदिसिना माबानो गोसो जागोन आरो बिदि जोङो साखोन सिखोन खालामनायनि गेजेरजों आरो लोगोसे जोंनि समाजाव मोजां बेबायदि फोसाबनां खान्थिफोरखौ जोङो दानायनि गेजेरजों जोंनि बे धोरोमखौ गोसारहोनो हागोन आरोबाव खृष्टान धोरोमनि मानसिफोरा जेरैबायदि डेभेलप जानो हादों बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमारि सुबुंफोराबो डेभेलप जानो हागोन फैगौ बिसायख'थिनि सोमोन्दै सन्जय बर' बिथाङा ओरैबायदि बुंथियो
2019 एप्रिल बा मार्चआव जोंना मोनसे इलेक्शन फैगासिनो दङ बेवहाय जों खोनानो मोन्दों BPF आरो UPPL बे मोननै राजखान्थिनि हान्जानि गेजेराव बर'फोरनि गेजेराव मा मोनसे बादायलायनाय जागोन नोंथाङा बेनि सायाव माबाफोर बुंगोन नामा? औ बेथ' नंगौ जिथुनिखि BPF आरो जा बर' फरायसा हान्जा आफाद एबसुनि गेजेराव मोनसे एना एनि सानलायनाय फैदों राजखान्थि बिथिङाव दा बेनि गेजेराव जोङो एसेबां दा रोखा जायाखै बबे हान्जाया देरहागोन नाथाय रायजोफोरा दैदेनगिरिफोरा जेथिं दैदेनो बिथिंनो थाङो BPFनि दैदेनगिरिया रायजोफोरखौ लोंबा बिथिंबो रायजोफोरा थाङो आरो एबसुनि जिथुनिखि दैदेनगिरि बिथांमोनाबो लोंबा बिथिंबो रायजोफोरा थाङो नाथाय जोंनि दैदेनगिरिया जों जुदि मोजाङै दैदेनलाङाबा रायजोखौ जोङो खोमसि लामाथिं दोनहरनाय जागोन एबा खोमसि लामानिथिं आगान सुर होनायसो जागोन बेनिखायनो जोंनि जा समाजाव मेलेमजिबिफोर दङ बिथांमोना मोजाङै सानै हयैसो बे राजखान्थि हान्जायाव एबा राजखान्थिनि जा फिल्ड दङ बेवहाय आगान होनाया मोजां होननानै आं सानो। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। थांनाय 23 फेब्रुवारि खालाराव नवदिहिरानि हाइना बाजाराव स्पेशल मेगा हेल्थ मेला खुंनाय जायो। बाक्सा डिस्ट्रिक्ट जइन्ट डाइरेक्टरनि बानजायनायाव मख'नाय सावस्रि मेलाखौ सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवो सापागुरिनि MLA थानेश्वर बसुमतारी बिथाङा। बे मेलाव गेवलां मेलबो खुंनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों प्रियजित मुसाहारि बिथाङा। बिजनीनि सिङाव थानाय जांख्रागुरि गामियाव रुंसारि मोगथां बसुमतारीनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवनाय जायो। थांनाय 22 फेब्रुवारि खालाराव जांख्रागुरि गामिनि गेवलां फोथाराव गोसोखां खाम्फाखौ बेखेवनाय जायो। बिथां बसुमतारी एबसुनि सासे गोख्रों मावथिमोन आरो समाज सिबियारिमोन। बिथांनि बे गोमोरनो रोङै खामानिनि थाखाय बिथांखौ गोसोखांनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा खाम्फाखौ गायसननाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों जांख्रागुरिनिफ्राय प्रानजित बसुमतारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौ आश्रम हाई स्कुल मेदाघाटआव फरायसा बिगोमा सांग्रांथि मेल खुंदों। थांनाय 23 फेब्रुवारि खालाराव बे हाबाफारिखौ थाखो 9 आरो थाखो 10 फरायसा आरो फरायसाफोरनि बिगोमाफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइनि सायाव सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन। बिथांनि बिबुंथिया बिथाङा सोलोंथाइनि सायाव फरायसाफोरनि थाखाय बेबायदि बुंथियो। मेदाघाट बाथौ आश्रमनि गोरायुंजों सामलायजानाय सांग्रांथि मेलाव बाहागो लाफैनो हायो। मेदाघाट आनसलिक एबसुनि गाहाय नेहाथारि समेश्वर रामसियारि आरो फरायसालिनि गासै फोरोंगिरिया बाहागो लायो। मेदाघाटनिफ्राय सुनिल सांग्रां सर्गियारि। फैगौ लोकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबनिफ्राय हारसिङारि बिजाथि मुन कुमार बसुमतारी। फैबाय थानाय लोकसभानि बिसायख'थियाव राजखान्थियारि हान्जाफोरा गावबा गावनि हान्जानि बिजाथि फसंनाय समावनो 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबाव गावारि बिजाथि महरै गसंगोन बाक्सा जिल्लानि सदर थावनि मुसलपुरनि कंग्रेसनि मावथि मुन कुमार बसुमतारी मुन्दाया। थांनाय 12 बोसोरनिफ्राय क'क्राझार लोकसभानि बेन्दोङाव थानाय बरमा तामुलपुर सापागुरि बिजनी सिडली बायदि बिधानसभानि लामाफोरा जेरैबायदि जौगाखां जानो गोनांमोन बेबायदि जौगाखां जायाखै होननानै अजद दैखांनानै बिथाङा फैगौ बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंगोन होनना खौरां बिजोङाव बुंथियो। অসমত বহুত পোষ্ট খালী হৈছে হিন্দী শিক্ষকৰ কাৰণে, এছিষ্টেণ্ট টিচাৰৰ কাৰণে, য'ত হিন্দী পোষ্টৰ কাৰণে। ক'ত সদূৰ বিহাৰৰ পৰা আহিছে ইণ্টাৰভিউ দিবলৈ, কোনোবা UPৰ পৰা আহিছে। এইটো চেণ্ট্ৰেলৰ নহয়, সেইকেইটা চেণ্ট্ৰেল চেয়াৰ নহয়, এইটো ষ্টেট চেয়াৰৰ ভেকেঞ্চি লাইন ভেকেঞ্চি অনলি ফৰ ষ্টেটৰ কাৰণে, অসম চৰকাৰৰ কাৰণে। কেনেকৈ তাত পালে, এওঁলোকে কেনেকৈ ইণ্টাৰভিউ দিবলৈ আহিলে? बिथाङा बुङो दि बिसायख'थियाव देरहानो हायोब्ला गिबियावनो सोलोंथाइ खोन्दोआव आखाइ होनानै गोरिब नखरनि फरायसाफोरनो जुनिया सुबिदा होनानै गोजौ सोलोंथाइ लानो हानायनि थाखाय मोनसे मावथांखि लागोन होनना बुङो। संसदनि सोद्रोमा नब कुमार सरनिया आरो बिश्वजित दैमारिमोना दिल्लीनिफ्राय क'क्राझार लोकसभा बियाबसिम लामानि थाखाय जेबो राङारि अनसुंथाइ लाबोनो हायाखै होननानै बुंथियो। बिथां बसुमतारीखौ गोबां गौथुमफोरा सिं हेफाजाब होनानै रोजा रोजा भटजों देरहाहोगोन होननानै खौरांगिरिनि जर'खा मोगामोगियाव फोरमायो। মোৰ কিন্তু আপোনাৰ নিৰ্দলীয় হ'লে মোৰ জাতীয় সংগঠন মোৰ ছাপোৰ্ট কৰিব। মই বৰ্তমান সেইটো বিৰোধ আছোঁ, কোন সংগঠনে মোক সহায় কৰিব। এইটো নমিনেশ্যন দিয়াৰ পিছতে মই সেইটো ক'ম। आथिखालाव बर' अबर'नि गेजेरनि जेंनाखौ गोजान खालामनानै गासै हारि माहारिनि समान मोनथाय होनायजों लोगोसे ओनसोलनि गासैबो बिथिङाव दावगाथाय लाबोगोन होनना बुंथियो। मख'जाथावदि 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबनि आथिखालनि अबर'जों हेफाजाब जानाय बिजाथि नब कुमार सरनियाया
बिसायख'थियारि कुचकावा जागायजेनबाय बर्मानिफ्राय दिल्ली बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिमां नोलोबारि गामियाव गंसे हेलिकप्टार बुमिन बानायना नोजोर बोहोदों बे बुमिनखौ बानायगिरिनि मुङा जाबाय करदेत दैमारि भारतनि दोहौजों फिदिंजानाय टारबाइन गोनां बुमिनखौ बानायगिरिया गंसे हेलिकप्टार महर होनो नाजादों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिमल गयारि बिथाङा बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेसेनोसै गोजोन्थों।